आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ कर'ना भाइरास सांग्रांथिनि थाखाय अदालगुरि दावबायदों। अदालगुरि जिल्लानि गोबां देहा फाहामसालिफोराव डक्टर, नार्स आरो बिफानारि मावथिफोरखौ रायदावफैदों। लोगोसे आसामनि पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं आरो पाब्लिक एन्टारप्राइजनि मिनिस्टार रिहन दैमारियाबो लोगोआव दावबायफैदों। अदालगुरि जिल्लानि गोबां जायगाफोराव देहा फाहामसालिफोरखौ नायगिदिंफैदों आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। बे दावबायनायनि गेजेरजों जिल्लानि गोबां देहा फाहामसालिफोराव डक्टर, नार्स आरो आसा कर्मिफोरखौ गोसोनि थुलुंगा होदों गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ।